लरेन्स इस्लारि सारा जोबोर सासे साननो गोरों मानसि, दिपेन बर' सारा जोबोर सासे साननो गोरों मानसि। दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे मोजां खामानि मावनो हानाय आफाद बे बुहुमाव नागिरनानै मोननाय नङा। बड'फा हाउसखौ लानानै बिपिएमनिफ्रा राजनिति खालामनो दा सान। बड'फा हाउसआव प्रमद बर' सारखौ फैनायनि थाखाय बाजानानै लाब गैया। मानो होनोब्ला बड'फा हाउसआव बयबो फैनो हायो, नोंसोरबो फैनो हायो, बर' हारिनि जौगानायनि बागै रायज्लायफैनो हायो। प्रमद बर' सारा बर' हारिखौ गावनि जिउनिख्रुइ बांसिन मोजां मोनो, बांसिन अनो, एबसुखौ मोजां मोनो। बेनिखायनो बिथाङा बड'फा हाउसआव फैयो। बेखौ लानानै नोंसोर राजनिति खालामनानै लाब गैया। नोंसोरनि बाथ्रा लानानै जोङो सोरखौबा फायनो होनाय, सोरखौबा फायनो होयि बेफोरबायदि खालामोब्ला जानाय नङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि सार, आफादगिरि दिपेन बर' सार, बिथांमोना मा खामानिखौ मावोब्ला मोजां, मा खामानिखौ मावोब्ला गाज्रि जागोन बेखौ साननो हानाय शक्ति दङ। नोंसोर बुजायनो लागा जेबो लाब गैया। हाग्रामा महिलारिनि साननायनिख्रुइ, चन्दन ब्रह्मनि साननायनिख्रुइ, बिश्वजित दैमारिनि साननायनिख्रुइ लरेन्स इस्लारि सार आरो दिपेन बर' सारनि साननाया गोबां गुन गोजौआव। जेबो बाथ्रा मोना। नोंसोरनि ब्रेना लरेन्स इस्लारि सार आरो दिपेन बर' सारनि ब्रेनजों जेबो मिलाया। बिनिखायनो आं बिपिएफनिफोरखौ गुरै खावलायो, महेश्वर बसुमतारीखौ गुरै खावलायो जे दुलाराय बर' फरायसा आफाद एबा बड'फा हाउसखौ लानानै राजखान्थि खालामनो दा सान। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना मिन्थिखायो बबे खामानिखौ मावोब्ला मोजां जागोन, बबे खामानिखौ मावोब्ला गाज्रि जागोन। बेखौ नोंसोर बुजायनायनि जेबो बाथ्रा गैया। बर' हारिखौ जाय मोजां मोनो बे एबसु अफिसाव थाङो। बर' हारिखौ जाय मोजां मोना बे एबसु अफिसाव थाङा। 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया खेबसेबो बड'फा हाउसआव फैयासै। मानो? बे मोजां मोना, एबसुखौ मोजां मोना। एबसुखौ रायनाय माने बर' हारिखौ रायनाय। एबसुखौ मोजां मोना माने बर' हारिखौ मोजां मोना। 17 बोसोराव मानो फैनो हायासै खेबसेबो बड'फा हाउसआव? प्रमद बर' सारा दा फैनायनि थाखाय दाय नांदों। बुहुमनि जायखिजाया सुथुरानो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेबो खालामनो हाया। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै खामानि मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि गैयामोनब्ला जों बर'फोरा दिनैसिमहालागै आलाय सिलाय जालांजोबसिगौमोन। सोर मा जागौमोन, सोर बबेयाव थागौमोन, सोर गुबुन हारियाव बारस्लायलांगौमोन हिसाब गैयामोन। दिनै बबेबा मोनसे गामियाव जुदि मायबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला सोरखौ नायगिरो रायजो राजाफोरा? दुलाराय बर' फरायसा आफादखौ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ जायखिजाया प्रब्लेमावनो गामिनि बर' सुबुंफोरा अराय समनि थाखाय मोनबाय थागोन। गामियाव जुदि मायबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला रायजोफ्रा सोरखौ नागिरग्रोयो? एबसुखौ नागिरो ना बिपिएफखौ नागिरो? एबसुखौ नागिरो। मानि थाखाय? रायजो राजाफ्रा एबसुनि सायाव फोथायनाय दङ। रायजो राजाफ्रा एबसुखौ मोजां मोनो। रायजो राजाफ्रा एबसुनि जा खामानि मावनाय, सोलोंथाइनि सायावनो जा, हारि जौगानायनि सायावनो जा, जायखिजाया खामानिखौनो मोजां मोनो। बेनिखायनो एबसुखौ नागिरो, बिपिएफखौथ' नागिरा ना। गामिनि रायजोफोरा मायबा मोनसे प्रब्लेम जायोबा बिपिएफ अफिसाव थाङो नामा? थाङा। बिनिखायनो नोंथांमोना बड'फा हाउसखौ लानानै राजनिति खालामनानै जेबो लाब गैया। एबसुनि बिबानगिरिफ्रा 50 बोसोरनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानाय समनिफ्रायनो बर' हारिनि जानानै खामानि मावदों आरो अराय समनि थाखाय मावलांबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव गासिबो फैनो हायो। नोंसोरबो फै,
रायज्लायफै हारिया बोरैहाय जौगागोन बेनि सायाव रायज्लायफै हारि जौगानायनि जेबो बाथ्रा गैया 17 बोसोराव हारि जौगानायनि खामानि मावनो हायाखै दा गामि गामियाव थांनानै रायजोफोरनि सिगाङाव मा बुंनो जेबो इसु गैला दा एबसु अफिस एबा बड'फा हाउसखौ लानानै राजनिति खालामनो ओंखारदों रायजो राजाफ्रा बेंग्रा नंला सिगांनि जुग गैला रायजो राजाफ्रा नोंसोरनि मावनाय दांनाय नोंसोरनि खामानि गासैबो बुजिजोब्बाय धान्दाया मा बिसोरनिया थारमाने एबसु आरो इउपिपिएलनि गेजेराव नांलायहोनाय WW गेलेहोनाय धान्दा खालामगासिनो दङ होमबासो थारमाने गावसोर जितिगोन बुजियो गासैबो बुजियो इउपिपिएलनि बिबानगिरिफ्रा बुजिजोबो बर' रायजो राजाफ्रा बुजिजोबो एबसुआ बुजिजोबो बेनिखायनो आं गुरैयै खावलायो सनमान होना खावलायो बड'फा हाउसखौ लानानै राजखान्थि दा गेले एबसुनि मानसिफोरखौ लानानै गाज्रि मन्तब्य होनो नाङा महेश्वर बसुमतारिया मा डेभेलप खामानि मावखो रायजो राजा बिथांमोना मिथिजोबखागो बेनिखायनो नोंथांनाव जेबो इसु गैया बेनिखायनो आंगा मांगा बुंलागासिनो दङ जों बुजिबाय महेश्वर बसुमतारि बाबु जों बुजिबाय बिपिएफआ बेसेबां खामानि मावदों जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव बुजियै मानसि गैला बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना नोंथांमोनखौ गुरै खावलायो बे बिपिएफनि बाथ्राखौ खोनासंना लाब गैया महेश्वर बसुमतारिनि बाथ्राखौ खोनासंनानै लाब गैया हाग्रामा महिलारिनि बाथ्राखौ खोनासंनानै लाब गैया मानो होनोब्ला 17 बोसोराव बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो हायासै बेनिखायनो दा आरो बिसोरा जेबो इसु गैला बेनिखायनो बड'फा हाउसआव सोर थांदों सोर थाङाखै बेखौ लानानै राजनिति खालामनो नागिरदों हाया राजनिति खालामनो हाया